खुलुमबाय आंनि मुवानि धोरोम नार्जारी बे गासै मोनथाय इउट्यूब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आरो खनसेबाव खुलुमनाय जासियो। खुलुमबाय। अब्ला फै लोगोफोर जों इसोरनि बोसोनखौ जोङो मोजांथारै जोङो सोलोंनि। इसोरनि बोसोनखौ जोङो इसिनो जोङो सोलोंगोन। इसिनो जोङो जिउनि थाखाय मुलाम्फा मोनगोन। अब्ला आङो बाइबेलखौ फरायनायनि सिगां आं नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट अननानै नोंथाङा बे भिडिअखौ नायगासिनो दङब्ला एबा नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। मानोना नोंथाङाबो सासे इसोरनि दास, नोंथाङाबो बे चेनेलनि दुआरै बासायजानायखौ मोननो हायो एबा सोरगो रायजोआव नोंथाङाबो आफा इसोरजों सहैनो हायो। बेखौनो आं नोंथांनिसिम गुरैयै खावलायनाय जाबाय। अब्ला आङो बाइबेलखौ फरायनाल' होगोन, आं बिजिरनाय नङा। माने नोंथांमोनानो बिजिरदो। फरायलांनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला अननानैहाय आंखौ निमाहा खालाम। अब्ला आङो स्टार्ट खालामनोसै। दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय लुकासनि 6 सिरिनिफ्राय लानानै 25 सिरिसिम। गाहाम लुकासनि लिरनाय 6 सिरिनिफ्राय लानानै 25 सिरिसिम। मोनबायबो आं जिसु ख्रिस्ट'नि मुङै फरायनि। बेयाव बेबायदि लिरनाय दङ। बोर गोनां आरो दुखु गोनां। आरो जिसुआ गावनि चेलाफोरनि थिङै नायहरनानै होनदों, हावरियाफोर, नोंसोरो बोर होजाग्रा, मानोना इसोरनि रायजोआ नोंसोरनिनो। दानो उखैनायफोर, नोंसोरो बोर होजाग्रा, मानोना नोंसोरो गोजोनगोन। दानो गाबग्राफोर, नोंसोरो बोर होजाग्रा, मानोना नोंसोरो मिनिगोन। मानसिफ्रा नोंसोरखौ मुगैयो आरो नोंसोरखौ एरख'यो आरो नोंसोरखौ हाजिरदावो आरो मानसिनि फिसाज्लानि जुनै नोंसोरखौ गाज्रि होननानै एरख'योब्ला नोंसोरो बोर होजाग्रा। नोंसोरो बे दिनाव रंजा आरो रंजानायजों बारल', मानोना नोंसोरनि मोननांगौआ सोरगोआव बिमायनो। बिसोरनि आजौ आजैफ्राबो नाबिफोरनि सायाव बेबायदिनो खालामनायमोन। आन्थाय हाबाब नोंसोरहा गोनां गिदिरफोर, मानोना नोंसोरो गाव गावनि बानजायनायखौ मोनखाबाय। दानो उदै सुफुंनायफोर, हाबाब नोंसोरहा, मानोना नोंसोरहा उखैगोन। दानो मिनिग्राफोर, हाबाब नोंसोरहा, मानोना नोंसोरहा बिखा खामगोन आरो नोंसोरो गाबगोन। जिसुआ बाख्नायजाथोंसै। थेंक इउ।